जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया जेबो गैया नै फांखास नाजों खान्थाल बेगरजोंल' ओंख्रि गैया जेबो ओंख्रि मोनसेल' जानो लुगैनाय हाथारला जा गोथाव जाखादों बानलु लाबाय लेबु लाबाय खान्थाल बेगरजों फांखास नाजों ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो नायलांदोलाय अननानै मादैनि जानायखौ ओमफ्राय दाख्लैनि भिडिअ बासिया दंहाय फुजा हैनायनि बेखौ मेम'रि बायदि एसे क्लिप होना होफानोसै आङो ओंखाम जाखांनानै नायलांदोल' नोंथांमोनहाबो मासे गोथाव मोनथारो आं फांखास नाखौ बिराद गोथाव मोनो जानो नोंसोरबो संजालाय खान्थाल बेगरजों बिराद गोथाव जायो सोबानो हाबखायो नाया मेजेम दं नालाय मिलौलायो मेजेम हारिखौल' गोथाव मोनो लोगोफोर नै आंहा जोंहानि मा होनो थारुं दैयावहाय बासानि फुजा होनो फैदों मालाय मानसिफ्रा थांजोब्बाय जोंहा लारखा जाबाय नै सबसे लारखा सौहैजोब्बायनो मालाय फन हरना थांजोब्बाय लामाया नै बे आदाबारि रड हो ओमफ्राय कारेन्ट माबा दंमोनलाय बेयो फायार ग्रेपेट ना फुरा फायार बेखेट सालाया गिदिंलायलाङाहाय आंना जि सान
Belai nih, karo dangerous. Fैया जि गोबावसैना आरो बोसोर फैयो बे फैफेरनो मोना आदैया सबसमाय देग्लायसो बोरैबा मिलायदों नायबा जेब्लाबो आदाबारि जोंना क'क्राझारनि फायार ब्रिगेडआ माथो सहैयाखैलै मानसिफ्रालाय माथो दासो बेसेबां फैदों नै जोंना नावथ' बानायनायानो दाबो रेडि जायाखै रेडियानो जायाखै माथोलो जाबाय आसोलफ्रा मानो संग्राफ्रालाय मानो आंनि बोराय फैनायखाय देग्लाय रावबो गैया जाबाय बेलाय माथो जाखो बेलाय बोराय नङा बेलाय माथो अबस्थायानो गैला नायलाय नै दैसिम बाननानै लांसै बोरियाव बानायनानै बे खस्थ' जाबाय सान्दुं गोसाजों बिसोरनो कका कला एसे रानना होबाय मेंगानायनि गैया भिडिअ खालाम रोङासै जों लाबोदोंमोन नालाय कका कला नै आलु हाबाय जानाय लोंनायखौ एसे लाहार फाहार खालामग्रोनोसै ओमफ्राय ओरै फुजायाव थांसै दा ओंख्रि संनायफ्रा खेबना हैद' बोरै खेबलाहै ओंख्रि संनायफ्रा खेबलालाबाय हैदो बाबु आङो गुदुं गिनानै लागाव मैथा नाथुर जब्ब जब्ब होबाव सर मैथाया गग्लसमेन गोदैमेन थोआ जायो नामा थोआ जायो नै ओरै दालि रुबाय मानो देखायाखै जाखो देखायजोब्बाय आङो संनायखौ नुवाखै नाथुरजों मैथाजों जा पासानिनि मुलि फुजायाव मुलिखौ माबासो रायलाय मैथा बाथोन नामा ओंखाम ओंख्रि संनायाव आलु हानो मैगं हानो रावबो गैया फाथैया गांनैल' दङ गांनै गांथामल' ओमफ्राय गांनै गांथामल' नोंसिनाव बाहायनो दर्जन मानसि दङ बैयाव ओंखामाव थाबाय आंहा ओंखामाव थाबाय नै फाथैया बिबार लादो आहा खुलुमनांगौमोन ना गय फाथै होनानै हनै लाबाय बिबारल' होनानै गाइखेर एसे होनानै औ दे नांला दे गय फाथैखौ नांला आइ मालाय होनायानो औ जायो दे सानबानो मोनो हिसाब खालामनांगौ हिसाब जोंहा थारुन दैया बयबो फुजा होजोब्बाय आंहा दासो ओंखाम ओंख्रियाव लोगो जानानै ना गुरबा मोनगौमोनलै नै सोराय बिमा गंगा नै फुजा होनो फैदों दे जेबो गाज्रि गथि होनो मोननाय नङा मोजां फुजा जाथों सोराय बिमा गंगा नै आंसो लाइभआव गरामलै जोबोद समायखादों जोंना नै नावा नै बेयो मा मोनलाय जोंहा नोमा न' ना बिमा नौनोगोर ओमफ्राय नैबेहा नाव दुगैहैनोसै बयबो थ' दुगैनोसै थ' नै जोंहा गंगा फुजानि दुगैनोसै मेरलाथार चलो दुगैदो मालाय केमेरा गबा गैलालै माला गोदोगोन केमेरा गगोन आंना थैखागोन फारौ बोराय होनसै नै जोंहा फारौ लांबाय हांसो बोराय होनसै हांसो हगारो आगयजों
जों गोलाव मानलु मानला खेबलु खेबला गासिबो मानलुनाय खुरलुनाय हानाय बिसुनाय सबखौ सबखौ गासिबो थिखोना लांजोबथारनांगोन थिखोना लांथारनांगोन जोंहा सानाय सुनायनि हांसोखौ फिदिंनानै हगार हरो हांसोखौबो आथिं सानाय मोदोम सानाय बेनि थाखाय फुजा होनानै फिदिं हरो आरो ओरैहाय फारौखौबो हगार हरजोबसै आरो फिदिं आरामनो ओरै बासानि हरनोसै नावआव सोनानै आरामनो बासानि हरनोसै ओरै दैयाव आबौ फैदों जोंहा नै जोंनि बासानि फुजायाव आबौ फैदों आबौ बोराय गथलाव दे देरा जानायनि एसे गुवार नांगौमोन दरा नैबे गुवारजोंसो बानायनांगौमोन दरखौ एसे गुवार नांगौलै माबा सोनायाव लेखाबायानो गुवार नांगौ सोर हाखो नांला बेखौ सोरखौ मानो नांगौ बेफोरबायदिखौ मानो खेफैब्रा नोंलाय बारा ट्रेनिंआनो जायाखै दे जाबाय दे जोंहा gongaया ओमफ्राय नै बिमानो सेस नावनो ओमफ्राय नै जोंना माइरं जावग्राया दे थिखोदो दे थिखोदो जा बिमा गंगानि जा बिदियानो मोजां आंहा मोजांसो मोनो दे जासावबाय जोंहा नै बिमाया गोथाव जादों ना दुब्लियाव जानाया गोथाव जायो दाउ बयलार गोथाव जाबाय दालि रुनायजों गंगा बिमा बासानि होनायाव रायजो राजा बयबो ज'यैनो जाबाय ओंखाम आंहाबो जानोसै एसे ओरैबो हनै ओरैबो जासावजोबबाय आयौ जि गरमहाय नाथुर जुनायजों मैथा बाथोन एसे जानोसै फुजानि नामाव रबिबार बा बयहाबो प्रग्राम थायो आंनानै रुजोबनायसो गासिबो मैथा बाथोन गोदो लाइन फुजा होखांबाय जोंहा नै